गोजोनथाव रादाब, धेमाजि जिल्ला गगामुख हालामनि सिङाव थानाय जयरामपुर कलबारि गामिनि रनसिं बसुमतारी आरो मिनति बसुमतारीनि नैथि फिसाज्ला कनेस्वर बसुमतारीआ MBBS फरायनो मासि मोननायखौ गगामुख दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बरायफैदों। लोगोसे गामिनि रायजो राजायाबो गोजोननाय फोरमायदों। रादाबखौ दैथायहरदों गगामुखनिफ्राय मुस्रि बिमल गयारी। 2022 मायथाइयाव मेडिकेल एन्ट्रेन्स एग्जामाव बेसेबां रेंकआव उथ्रिसारनो हादोंमोन? आङो अल अभार आसामाव 3051आव रेंकआव माबा। 3051। 3051 रेंक मोन्दोंमोन। आदसा, दासिम फंबाया बे मेडिकेल एन्ट्रेन्सखौ उथ्रिसारनायाव माबा मोनसे कचिंफोर लादोंमोन नामा? ओं, आङो 2 बोसोर मेडिकेलनि कचिं लादोंमोन गुवाहाटियाव। गुवाहाटियाव ना? आदसा, गुवाहाटियाव। गुवाहाटि। गुवाहाटि माबे मेडिकेल कचिं सेन्टाराव? पटेन्सियेल एन्ड कनसेप्टआव। आदसा, नंगौना? ओमफ्राय फंबाया दायो एडमिसनखौ बबे मेडिकेल कलेजाव लादों? आङो दा बरपेटा मेडिकेल कलेजाव एडमिसन मोनदों। आदसा, कलेजनि मुङा? फखरुद्दिन आलि आहमेद। आदसा, नंगौना? फंबाया हायार सेकेन्डारियावहाय बेसेबां पारसेन्ट लानानै उथ्रिसारदोंमोन? आङो 75.5 पार्सेन्टेज मोनदोंमोन। 75.5 ना? आदसा, बे मेडिकेल एन्ट्रेन्सखौ होनायाव नोंस्रा बिमा बिफानि बा आइ आरो बाबानि माबा मोनसे हेफाजाब मोनदोंमोन नामा? बिमा बिफाया बिदिनो खस्थ' खालायदोंमोन, मोजाङै नांगौखौ एसे हेल्प खालायदोंमोन। नंगौ। आइ बाबाया होमबा जथेस्थ' हेफाजाब खालामदोंमोन ना फंबायखौहाय? ओं। आरो दायो फंबाया उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलि फरायबाय थानाय दङ। दा मिंमां हालामाव दा फंबायानो बयनिख्रुइ गिबिसिन MBBS फरायदों होननानै जों बुंनांगोन। अब्ला फंबाया बे उन्दै उन्दै फैबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरनो दिनै मा मेसेज होगोन? आङो बिदिनो इसोरो एसे खस्थ' खालायनानै मोजां लाइनाव थांनो हानाय बायदि एसे खस्थ' खालाय। एन्ट्रेन्सखौ होनायाव फंबाया माबायदि खस्थ' खालामदोंमोन आरो बेसे घन्टा फरायदोंमोन नोङो सानसेयाव? आङो मेडिकेल कलेज प्रिपेरेसन खालायनायाव 8-9 घन्टा फरायदोंमोन दैलि। औ, 8-9 घन्टा ना? 8 आरो 9 घन्टा ना? आरो बिनि बे फरायनायावहाय आइ आरो बाबामोना बिराद खस्थ' खालामफादोंमोन। नों बेखौ दा माबोरै साबायखर होगोन? आङो खस्थ' खालायना होनायनि थाखाय बिसोरखौ thank you होननो सानदों। बिफा हय। जानानै नंगौ। बे नोंथाङा बे खंकेस्वर बसुमतारीखौ माबायदि थुलुंगा होदोंमोन बा माबायदि एडभाइस होदोंमोन जे बिथाङा जे दिनै मेडिकेल MBBS आनजादाव उथ्रिनानै दिनै एडमिसन मोनबाय? नंगौ, थुलुंगाखौ जों जथेस्थ' होबोदोंमोन थोजासे। उन्दैनिफ्रायनो आं बा बिमायाबो जों माने स्कुल फरायसालिफोराव सम मथे फरायनांगौ, सम मथे थांनांगौ, सम मथे माने जानांगौ, लोंनांगौ, जानायखौ बांसिन नोजोर होनांगौ, फरायनाय थिनाय गासैखौबो जों नोजोर होनो गोनां जादों, थांनो गोनां जादों। आरो नोजोर होआब्ला गथ'फ्रा मा मावदों, मा दांदों एसे उसुबिदा जायो। आरो लोगोसे बिथांमोननि दैदेनगिरि गारजेन, जेरै माने जोंनि फरायसा, जोंनि न'खौ गारनानै फरायसालियाव सासे गारजेन थायोबा टिचारानो गारजेन, बे बिथांमोनखौ जों जथेस्थ' लोगो हमोमोन। आरो बिथांनिफ्राय बिथांमोना थुलुंगा होदोंमोन, गथ'आ मोजां जागोन, मोजाङै जोंनि बोसोनखौ लाखियो होननानै बिथांमोना बुंदोंमोन। आरो बे बादियैनो बिथांमोननि बोसोन बादियै गथ'आ सोलिदोंमोन। सोलिलांनायखाय दिनै मोजां फिथाइखौ मोनदों होननानै आं आसा खालामो आरोखि। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिंमां ओनसोलनि गुगामुग हालामै फंबायानो बयनिख्रुइ गिबिसिन MBBS। दा बेनि गेजेरजों नोङो मिंमां हालामनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौ मा फोरमायगोन? आं बेखौनो बुंगोन जे जों सोलोंथाइ आबहावाखौ मोजाङै सोदांनो नाजानांलांनांगोन। आरो लोगोसे जोंनि बिमा बिफाया गथ' गथायखौ जानायजों लोगोसे अननायजों लोगोसे गथ'खौ मोजां नोजोर होनांगोन। नोजोरा बेनोदि अखल लांलाय लाबोलाय, फरायसालियाव लांलाय लाबोलाय खालामबाल' जानाय नङा। बे मा फरायदों, बे मा लुबैदों, बेनि थांखिया मा, बेनि नोजोरा मा, बे बबेथिं थांबा हागोन, बबेथिं मा मावबा हागोन, बेखौ नोजोर होनांगौ। आरो बेबायदिसो गथ'खौ बिनि लामाखौ मा होनो दिथा होनो जों नाजानांगौ। ओमफ्राय बेनि लोगोसे बिनि गांनाय उखैनाय फरायनाय लोगोसे बेनो मा नांगौ, बेनो मा नाङा, मा मावबा मोजां मोनगोन, मा खालामबा मोजां मोनगोन, बेफोरखौ जों गासैबो नोजोर होनानै लामाफोरखौ दिन्थिलांबा गथ'फ्रा निस्सय मोजां जागोन होननानै आं सानो आरोखि। अखल लांलाय लाबोलाय फरायसालियाव थांलाय थांलायखौ खालामबा जानाय नङा। दानि गथ'फोरखौ जों नुदों गारजेनखौ बांसिनानो लांलाय लाबोलायल' खालामो। गथ'आ खिन्थु मा नांगौ मा नाङा, गथ'आ बबे लामाथिं थांबा मोजां जागोन बेफोरखौ बारा बिजिदा। अननाया बारा, अननाय बाराखायनो जोंनि गथ'फोरखौ जोङो मोजाङै सामलायलांनो हायि जालाङो, ओमफ्राय जोंनि बाथ्राफोरखौ लायै जालाङो उनाव। गथिखे बेनिखायनो हदाय नोजोर आरो बिसोरजों थाफा लोंफा खालामफानांगौ आरो मोजाङै दैदेनलांनांगौ आरोखि आंनि मथे। बसुमतारिनि बिमा जानानै खंगेस्वर बसुमतारिया जे MBBS खौ एन्ट्रेन्स एग्जाम होनानै पास जाबाय, बे पास जानाय माबायदि गोजोननाय दङ? आं गिबियावनो दिनै एबसुनि आफादगिरि नेहाथारि जानानै नोंथांमोना जोंनि न'खराव जोंहा फिसानि खबर लानो फैनायनि थाखाय, सुलु लानो फैनायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय रोजा रोजा नोंथांमोननि फारसे। आङो बेखौनो बुंनो सानो, आं दिनै फिसाखौ उन्दैनिफ्रायनो क्लास 6निफ्रायनो मोनसे थांखि सोबोदोंमोन आरो। जोंहा फिसा ओरैनो जानला मानला फरायोबा जानाय नङा, मोनसे थांखि लानानै फरायनांगोन, जाहाथे मा थांखि लानाया मोजां जागोन। ओमफ्राय MBBS खौ निस्सय जोङो थांखि लानानै फरायनांगोन होननानै फिसाखौ थुलुंगा होबोबाय थादोंमोन आरो। मोनसेल' माने खोथा चेलेन्ज लानानै फरायबोनाय बायदि जादोंमोन फिसायाबो। ओमफ्राय आंनि खोथाखौबो लादोंमोन। ओमफ्राय दिनै फिसाया आंनि साननाय बा गावसोरनि साननाय जोंनि न'खरनि साननायखौ जाफुंहोबाय। बिनि थाखाय फिसानि फारसे रोजा रोजा साबायखर थाबाय आरो नोंथांमोना सुलु लाफैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो आं बेखौनो बुंनो सानदोङो, जोंनि बे खनेकस्वर बसुमतारि फिसानि बे नाजानायखौ नुनानै जाहाथे उननि जेनेरेसन जोंनि फिसाफोरा जाहाथे बेबायदि नाजानाय थांखि लानानै मोनसे खोथाखौ चेलेन्ज लानानै आवगायलांथों होननानै आं बिसोरखौबो खावलायनो सानदोङो, जाहाथे बे जोंनि फिसानि दारैनो थुलुंगानाय गोसोआव साननाय मोनसे फैथों होननानै। अब्ला जोंनि समाजनि फारसे आवगायलांनाय लामायाव निस्सय जोंहा गोबां खाबु जालांगोन। उन इयुनाव जोंनि जेनेरेसनफोरा ओंखारबोथों होननानै आं बेखौनो खावलायनो सानदों आरोखि। मा दिनै आं बेखौनो बुंबाय। गोजोन्थों। 24 हेडलाइन आरो राइजिं बड'लेण्ड निउसनिसिम गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावग्रोबाय। दिनैहाय जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुग आन्सलिक कमिटि एबसुनि सिङाव थानाय कलबारि गामिनि जोंहा जरामपुर पन्सायत मानगोनां जोंहा रनसिं बसुमतारिनि फिसाला कनकेस्वर बसुमतारि आरो लोगोसे मिनति बसुमतारि बिमानि मुं, दा बिथांनि फिसाला कनकेस्वर बसुमतारिया MBBS doctor फरायनायनि जा सुबिदा बानायनो हादों, दा बेखौ जोङो खौरां मोननानै गगामुग दख'रा एबसुनिफ्राय बरायफैदों आरो थुलुंगा होफैदों जे जोंनि धेमाजि जिल्ला गगामुग हालामनि सिङाव थानाय नैबे गामियाव बेनो गिबिसिन MBBS doctor सिटआव मोननाया, दा बेखौसो खोब जोङो गोजोननाय मोनदों। बाख्नायथाव खोथा, खोब रोजा रोजा जों साबायखर बावदों जे जोंनि बर'नि गेजेराव दिनैहाय धेमाजि जिल्लायाव हिसाबै नायोब्लाबो खोब गैयानो जों होननो हायो। दा बेखायनो जोंनि गगामुग आन्सलिक कमिटि एबसुनि बेन्दोंआव थानाय जि बर' गामिनिफ्राय सासे नायल' जाल' MBBS doctor सिटआव एडमिसन लानो हानायखौ खोब गोजोननाय मोनदों। दा बेखायनो जोङो दिनैहाय बेवहाय बरायफैनानै दा बेखौनो जोङो खावलायनो सानदों जे जोंनि हालामाव थानाय जा फैबाय थानाय जोंनि फरायसाफोर दङ, बे फरायसाफोराबो जोंहा कनकेस्वर फंबायखौ नुनानै जे जोङो थुलुंगा मोनो बा गुबुन जोंनि गारजेनफोराबो जे जोंनि बिमा बिफाफोराबो जोंनि खाथि खाला गामिफोरावबो जे फंबाय बायदिनो सासे सासे जोंनि गेजेराव। Doctor, engineer, IPS officer, ACS officer बायदि अफिसार रेंकआव उथ्रिसार जानो हायो, बेखौ जोङो गगामुग दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मिजिंथिदों। दा बेखायनो जोङो फंबायखौनो गिबिसिन जोङो जोंनि गेजेराव खोब साबायखर बावनानै बा लोगोसे फंबायाबो फैबाय थानाय जोंनि फरायसा उन्दै उन्दै फरायसा जाखांफुनाय फंबायमोनखौ जे फंबायाबो सासे थुलुंगा होलांगोन, जे फंबाया जोंनि गेजेराव ओंखारफैग्रोगोन डक्टर महरै, बेखायनो जोङो खोब गोजोननाय मोननानै गगामुग दख'रा एबसुनिफ्राय गोजोननाय साबायखरखौ जासिहरबाय। गोजोन्थों।